मानसिखौनो गोथां गोथां खावो गाज्रि आत्माया नै हेलौ लोगोफोर खुलुमनाय बावहरबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ नायलांदो आं मोनसे भिडिअ होनो नागिरदों लोगोफोर मोजां मोनोबा नायलांदो गाज्रि मोनोबा डिसप्ले खालामदो लोगोफोर आं दिनै एकदमबारे बिराद गोसोआबो थानो सुखुयाखै आरो बे सासे गथ'आ माबोरैहाय जानो मोनखो बेबायदि ओंखाम जाखांनानै आखाइ सुनो फैनायाव बोरै बेबायदि सिख्रिया गोसोम सिख्रिया बोरै बाफैनो हाखो बेथ' मोनसे दायना हगारनायसो गोदोबोथ' आं नुदोंमोन लोगोफोर आंथ' नुवाखै आरोखि थेवबो गथ'फ्रा बिदिनो दालाङाव जिरायदोंमोन गुरबासा बुथियापारायाव बिदिनो दालां गोलाव दं आरोखि ओरै आथागुरि हरै बुथियापारा ओमफ्राय दाना बे जायगायाव गथ'फोर ज' जिरायलायदों आरो दालाङाव मोनायाव मोना सान हाबनानै 6थासो 7थासो जाबायमोन आरो बेबायदि टाइमाव बे गथ'आ साइकेल हाइरखौ गावनो लाबोखादों आरोखि लोगोफोर ओमफ्रायो दाना नाय नामा नोंसोरो नाय नामा जिबौ नाय नामा आं दान हगारनो हायो होनबाय दाना बे साइकेल हाइरखौ हमनानै दोनबायनो ओइ फारसेनो जिबौ जाबाय जिबौआबो गोसोमसो आरो बिनि सिगां मावजि गोसोम खालामनो हादोंनो बे जि गुफुरखौनो मावजि गोसोम खालामदों जाहैदों बे गथ'आ ओमफ्राय गथ' नुनायफ्रा बिदिनो खोन्थाफैबाय आरोखि होनबा आं हाबा जाहैनानै 6 माससोल' जादोंमोन बे समावनो ओमफ्राय दाथ' लोगोफोर बेथ' मोजां नङा बेथ' मोदाय बे दायना हगारनायसो बेथ' मायासो बिसोरो मानि थाखाय होननानै बुङोबा मावजि गोसोम खालामनो हायो जेनेबा जिबौ खालामनो हायो स्त्रिफोरखौनो सैमा गोसोम खालामनो हायो दायनाया मा खालामनो हाया लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरो सानसे समावबाबो नोंसोरो बिसिनि माबाखौ नुगोन आरोखि जेन'बा नोंसोरो फोथायाना फोथायिखौ दा फोथायनांगौआनो जाहैबाय दायना गैया होनोना मानसिफ्रा दायनाया दङ मानसिफ्रा दायना गैया खोमसि फोथायनाय होनोना दा मा जाखो दासो नुदोंना लोगोफोर मानि थाखाय होननानै बुङोबा बियो माबायै जानो हायाखै बियो मोनसे बानसो हगारदों लोगोफोर बान हगारनायावसो बियो सिख्रि जानानै बिरनानै बे गथ'खौ बानायनो हायाखै बानायनो हायैनि थाखायसो बेबायदि खालामदों हगारना होदों आरो जेनेबा लोगोफोर बिसिनि न'खरखौ नायनो हायैनि थाखाय आं बेखौ बुंहरबाय जेनेबा लोगोफोर बे सिख्रिखौ बे गथ'आ बुथारनो हायोमोनबा बे दायनायाबो थैगौमोन आरो लोगोफोर बे हमथुमनानै हां खुनसेनो बुथारनो हायोबा बेनो दा डाइरेक्ट दुब्ला थैखागौमोन आरोखि लोगोफोर बे दायनाया ओमफ्राय जेनेबा मावजि गोसोमखौ न'आव हगारनानै बे सानाव हगारदों आरोखि साननि मोना ओमफ्राय दाना मोना हगारनायाव ओमफ्राय दाना बिदिनो ओंखाम जाखांनानै उन्दुबाय आरोखि बिसिनि न'खरखौ नायनो हाखाया ओमफ्राय दा बिसिनि न'खरा बिराद गाज्रि हालोदाव गोलैनानै दङ दा लोगोफोर आं मानि थाखाय होननानै बुङोबा बुंनो थाङा लोगोफोर बिसिनि जायगायावबो अयथासार दायना दं बिसिबां गिदिरमोन बिसिनि न'खरा हालोम दैलोम जानो लोंनो न'खरा मोजांथारमोन दा बियो थारमाने लोगोफोर न'खरा दा दंस' जाजोब्बाय फिसाया थाबायनो हाला आथिं आगदानि आखाइया सिगां थैग्रोदों दै ओमफ्राय आथिंनि आखाइया उनाव थैदों आथिङा सिगां थैग्रोबाय आगदानिया उनाव आगसिनि आखाइ थैबाय ओमफ्रायसो उनाव बेयो थारमाने आखाइयाव नै बावनो मोनदों लोगोफोर बेहाय नै बावनो ओरैबायदि जादों आंनि बिबोनांगौसै आरोखि बेबो एकदमबारे आगदाथिं खालामग्रोदों फिसाल' सिथर बानायग्रोदोंमोन आरोखि बेयाव फिसा सिथर जानायानो बेनो सेवख'लांदों ओमफ्राय सेवख'नानै मोनाखैबो ओरैनो सेवख'दों लोगोफोर ओमफ्राय बे आखाइया सिगां थैग्रोदों बिनिफ्राय ओमफ्राय डाइरेक्ट नैबे आगसिनि आखाइया नैबाव जादों नैबाव सानाय जाग्रोदों ओमफ्राय बिनिफ्राय बेयाव सानाय जानानै बे खुगाया थैयाखै दै लोगोफोर खुगाया खुगायैनो दं रायलायगासिनो ओमफ्राय मानो होननानै बुङोबा डाइरेक्टयै बे मोदोमा बे आखाइ थोंनैबो गैखाला नालाय थैखाबाय ओमफ्राय दाना बे आखाइ थोंनैबो सोमावनो हाला आथिङावल' सोमावनो हायो मानो होननानै बुङोबा बे सोलेरा गासिबो दंजोबो आरो उनावहाय बेबो लासैनो बे गासिबो बिबु थिबु सेवजोब्बाय थेवबो थैया दै खुगाया लोगोफोर आं बुंहरबाय आंनि बिबोनाङा बेबायदियावनो थैदों सासे दा बिसिनि न'खरा बिराद गाज्रि हालोदाव दंजोबसै आरो दा सिगांनि समावबा हालोम दैलोम जानो लोंनो अयथासार माहाजोनमोन बेबायदि नङामोन फिसाला थैनायनिफ्राय दा गैला लोगोफोर बायसान्सनि थाखाय आं बुंहरबाय लोगोफोरखौ खावलायहरनाय थाबाय आरोखि बायसान्सनि नोंसिनि न'खराव फैथाराखै आरोखि सैमा मासे गोसोम फैफेरा मावजि मासे गोसोम फैफेरा सिखिरि गोजा फैयोबाबो सिखिरि गोजाखौबाबो बायसान्सनि सिथारथार एकदमबारे हां खुनसे सिथारनो हायाबा बेखौ बुथारनानै दोन गोसोमबाबो बुथारनानै दोन गोजाबाबो बुथारनानै दोन जेनेबा नोंनि न'खरावसो बे माबा मोनसे मेगन नोजोर नांनानै नोंनि न'खराव हगार हरखादों आं बेखौ मिन्थिगौ आरोखि लोगोफोर मानो होननानै बुङोबा आंबो बारा बुंजोबनो हाया लोगोफोर जायखिया आं जेखौ मोनदों आं बेखौ बुंदों आं जेखौ खोनाबोदों आं बेखौ बुंदों आंनि दिनै बेबायदि नुनायखाय आं बुंनांगौ बायद' फैदों आरोखि लोगोफोर आंनि बिबोनाङा बेबायदि जानानै थैदों
आंनि हौवानि बिमायनि फिसाला बिमानैनि फिसाला ओंखायनो लोगोफोर आं बेबायदि जाजानाय न'खरनि मानसिखाय आं बिबोनाङा जाजानायखाय आं गोसोआव फैनानै बै समनि आरोखि दानि नङा गोबावसै गैयाबाबो 10-12 बोसोरसो जाबाय बे गथ'आ थैनानै थांनाया ओमफ्राय आं ओंखायनो बेखौ बे गथ'नाव हाबनायखौ नुनानै बा जानायखौ नुनानै गोसोखांनाय फैदों लोगोफोर ओंखायनो आं सर्ट एसे भिडिअखौ खालामना हरनाय जाबाय लोगोफोर सिखिरि गोसोम बानायखौ बिदि बानानै अर जोंनायखौ लोगोफ्रा नायलांदो आरो मानो होननानै बुङोबा बायसान्सनि थाखाय लोगोफोर आं बुंहरखायो नोंसिनि सिगाङाव आरो लोगोफोर रायजो राजाफोर नायलां लोगोफोर नोंसोरो नुगोन बे सिखिरि गोसोमा मानि थाखाय फैदों दायनायासो हगारदों बेखौ दायनायासो बेबायदि खालामनो हायो मानि थाखाय ना बाबाबो हरखांबाय गोदो जोंनो नुदों जों ओंखाम जाखोनो सिलायाव ज' जिरायबाय थादोंमोन अर ब्ला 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 ओमफ्राय जाय मानसिनि न'आव गोलैफैदों बे मानसिनि न'खराव अखानायैनो सासे मानसिया लोमजानानै थैदों डाइरेक्ट बिसिनि न'खराव गोलैफैदों सिला गेजेरावनो गोलैफैदों ओमफ्राय लोमजायाखैबो साजायाखैबो डाइरेक्ट ओरैनो उदै सानानैनो थैनानै थांदों आरो लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ नुदों नुनानै ओमफ्राय आं खोनादोंबो आं होनबा हाबा जाहैगोदान दंमोन लोगोफोर बे समाव आंबो बिराद दायना दंमोन आं बिराद गियोमोन ओंखारनोबो गिखायोमोन आं गोदो दाथ' उन्दैफोर मेरला दङ बे उन्दैयाबो दा हाबा जाबाय हाबा जानानै मा रोखोमै दङ बेफोरखौ जों मिथिला बिबै बिबौआ थैजोब्बाय बिबै बिबौआ दायना असेखामोन लोगोफोर ओंखायनो लोगोफोर बेखौनो आङो नुनाय खोनानायफोरखौ आरो आं दिनै बे भिडिअखौ नुनायनि थाखाय आं हरनाय जादों लोगोफोर गाज्रि दामोन एसेयावनो आं फोजोबनाय जाबाय लोगोफोर बेलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों नोंथांमोना दान्दिसे नायलांदो गस्ला खामनानै बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों नायलांदो नोंथांमोन दान्दिसे नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों नैबे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो नै बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावनानै बयेमाव सोसिगोन नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसुरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नायदो नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' दरजाया पर्दायाबो खामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयेमाव दोननाय जासिगोन